मानैसो सैमाफोर दं जाय आंनि खिथुनाव गोबां सोंख्रावलाबायो नाथाय आंनि सिगाङाव सोंनो हानाय बिस्रा गोहो गैया बिकज आइ एम किलार बय नेभार गिव आप जेब्लासिम नोंनि सिगाङाव थानाय सुथुरा थैया अब्लासिम नोंनि गावनाय गुलिखौ मालाबाबो स्टप दाखालाम थिग बिदिनो लाइफआव नों जुदि माबा मोनसे खामानि मावदोंब्ला जेब्लासिम नों साक्सेस जाया अब्लासिम नों खामानिखौ मावथाबबाय था नाथाय नोंखौ बुंगोन लोगोफोरा बुंगोन नोंनि गामिनि मानसिफोरा बुंगोन नोंनि गोबां सुथुरफोरा बुंगोन नों बे खामानिखौ मावनाङा बे खामानिया गाज्रि नाथाय नों गुबुननि खोथा खोनासंगोन अब्लाना नों जेरावबो साक्सेस जानो हानाय नङा गावनि गोसोनि खोथाखौ खोनासंनांगोन खामानिखौ मावनांगोन अब्लासो नों साक्सेस जानो हागोन साक्सेस बुंनाय दंना लोगोफोर बर' रावजों सोंनाय सैमाया अरनो रोङा खोरोमनाय अखाया हानो रोङा थिग बिदिनो नोंनि लोगोफ्रा नोंखौ बुंगोनल' नाथाय बिसोर जेबो खालामनो हाया मानोना बिसोरो नों मावनाय बायदि खामानिखौ गावसोरो मावनो हाया बेनिखायनो नोंखौ मेगन सादों मावजानो बादों गावसिनिख्रुइ बांसिन फैसा खामायजानो बादों बेनिखायनो नेभार गिभ आप फ्रेन्ड्स नेभार गिभ आप साक्सेस जानो गोरलै मोना लोगोफोर साक्सेस मोननो थाखाय गोबां खस्थ' खालामनांगौ जायो बेनिनो आं मोननैसो आयदाफोरनि गिबियावनो बानाय नों बानायखौ गारनांगोन नों जुदि माबा मोनसे खामानि मावदों नाथाय बाबाय होननानै जुदि जना थागोन ना नों जेब्लाबो साक्सेस जानो हानाय नङा नैथियाव दङ लाजिनायखौ गारनांगोन नों जुदि साक्सेस जानो गोसो लाजिनायखौ गारनांगोन नों जुदि माबा मोनसे मोनथिनो लुगैदों नाथाय बैनाव सोंबा मिन्थिगोन नाथाय नों जुदि सोंनो लाजिदों अब्लाना नों साक्सेस मालाबाबो जानाय नङा लाजिनायखौ गारनांगोन आरो थामथियाव दं गिनाय नों जुदि माबा मोनसे खामानि मावनो नागिरदों नाथाय नों बेखौ मावनायनि उनाव मा जागोन जुदि बेखौ मावनायनि उनाव जुदि साक्सेस जायाब्ला बेयाव जुदि टाइम पास ओरैनो जायोब्ला आंहा जेबो जानाय नङा बेफोरबायदि नों जुदि गिगोन ना अब्लाना नों मालाबाबो साक्सेस जानो हानाय नङा आरो ब्रैथियाव दं लुबैनाय सापस हमना ला नोंनि एग्जाम जाफुबाय थानाय समावनो नोंनि खाथियाव न' खाथियावनो बेसेबांबा गिदिर मोनसे फुजा एबा मेला जाबाय अब्ला नों बे मेलायाव थांनो लुबैदों अब्ला नों बे थांनो लुबैनायखौ नों हमथानो हानांगोन नोंनि लुबैनायखौ हमथानो हानांगोन जुदि हमथानो हाया नों लोगोफोरजों बेरायहैगोन जाहैगोन लोंहैगोन बेरायहैगोन टाइम पास खालामहैगोन एग्जाम हैगोन एग्जामाव गाज्रि रिजाल्ट जागोन अब्लाना नों जि थांखि लानानै बिजाब फरायदोंमोन आरो नोंनि बे थांखिया गासिबो फेलें जाजोबगोन अब्लाना नों बेकार जागोन बेनिखायनो लुबैनायखौ कन्ट्रल खालामनाया जोबोद गोनांथार लास्ट बाथियाव दं अपसनखौ बर'आव मा बुङो आं बेखौ मिन्थिया अपसना जोबोद गोनांथार नों जुदि माबा मोनसे खामानि मावदों बेखौ मावगोन मोनथाम अपसन लागोन ना अब्लाना नों साक्सेस जानो हानाय नङा नाथाय जों जुदि साक्सेस जानो अपसना ना मोनसेल' जानांगोन आं बिदिन्थि होननानै फोरमायनो सानदों नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय जेरै हमना ला सासे मानसिया बुंबाय नोंखौ हा सिङाव जुदि नों 30 फुट जुदि हाखर जावगोन अब्लाना नों आरामसे दै मोनगोन नाथाय नों बिनि जायगायाव मा खालामगोन 30 फुट जावनो होनायनि जायगायावहाय बै मोनसे जायगायाव 10 फुट बै मोनसे जायगायाव 10 फुट बै मोनसे जायगायाव 10 फुट दाबथाम जायगायाव नों जावबाय 30 फुट नाथाय नों दै मोनासै अब्ला बे सोरनि गोरोन्थि बे नोंनि गोरोन्थि नाथाय नोंखौ मा बुंदों 30 फुट गोथौआव जावोब्ला दै मोनगोन नाथाय नों मोनथाम बेलेग जायगायावसो गायदों नों जुदि मोनसे जायगायावनो जुदि 30 फुट जावोबा नों नाथाय दैखौ मोनगौमोन थिग बेनो अपसना नों बेयाव मावहांबाथाय जेरावबो साक्सेस जाया मावोबा मोनसे जायगायावनो थि हमथानानै गोसोखौ हमथानानै खामानि मावनांगौ आरामसे साक्सेस जायो साक्सेस जायैनि जेबो बाथ्रायानो फैया